खुलुमबाय दिनै 8 नभेम्बर 2023 बाराय जायो बुधबार फैदो खौरांफोरखौ बेखेवदोनि गवालपारा जिल्लायाव सानै सन्देह खालामजानाय डकाइतफोरा पुलिसजों गुलि गावजानानै थैदों आरो बे जाथायावनो गुबुन सासे डकाइतआ जोखोम जादों। गिबियाव डकाइतफोरा पुलिसफोरनि सायाव गुलि गावहरनायाव पुलिसआ बिसोरनिफ्राय बा गावसोरनि साइडनिफ्राय गुलि गावहरफिननायाव बे जाथाया जादों। थैनाय सानै डकाइतफोरनि गेजेराव सासेनि मुङा जाबाय अमर थापा। अमर थापानि सायाव गोबां रां जानाय आरो सिखाव खावनायनि केस दंखायोमोन। थैनाय गुबुन सासे डकाइतनि मुंखौ खौराङाव मख'नाय जायाखै। त्रिपुरानि धर्मनगरनि आइएसबिटिआव त्रिपुरा पुलिसआ बिहारनि सा-स्नि आइजो गान्जा फालांगिरिफोरखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय आइजोफोरनि मुङा जाबाय दुलिया देवी 25 बोसोर बैसोनि, गुन्जन देवी 25 बोसोर बैसोनि, पार्वती देवी 30 बोसोर बैसोनि, आशा कुमारी 25 बोसोर बैसोनि, मानुपाति देवी 35 बोसोर बैसोनि, रिंकू देवी 25 बोसोर बैसोनि आरो पिसाकी देवी 25 बोसोर बैसोनि। चिराङाव हाग्रामा महिलारि बायदि दंफां सिखाव, मुनमुन ब्रह्म बायदि दंफां सिखाव बिपिएफआ आंनि जायगायाव नांथाबनानै दङ, नाथाय जाफुंसारनो हाया होननानै इएम रन्जित बसुमतारिया फोरमायदों। चिराङावलाय हाग्रामा बायदि दंफां सिखाव, मुनमुन बायदि बिबोनां दंफां सिखावनि थुलुंगानायावसो जादों। मानोना चिराङाव स्पेसियेलि आंनि एगेन्स्टआव बिपिएफआ नांना दं नालाय बेवहाय खाम्फा, मुनमुन आरो हाग्रामाया नांथाबनानै दङ। खिन्थु बिथांमोना साक्सेसफुल जानो हाया। लावआ जेसेबांखि फिथाइ थायानो मानो बिलाइनि सिङाव थाखायो, जों बिलाइ बिसोरो लाव फिथाइ। टेटनि बेलायाव बियो जोबनो गैयै मोनसे प्रसेस। टेटआ गोदान गोदान जाबाय थायो। गतिके टेट पास जागोन साख्रि मोनगोन आरो गोदान टेट परिखा पास जागोन साख्रि मोनगोन। जेरै नेट नेशनेल एलिजिबिलिटि टेस्ट कलेजनि फोरोंगिरि जानो थाखाय जोंनि एसिस्टेन्ट प्रफेसर जानो थाखाय नेट नांगौ आरो स्कुलनि फोरोंगिरि जानो थाखाय टेट नांगौ। जायफ्रा नेट आरो टेट पास जादों बिसोरो लासै लासैनो पर्यायक्रमै बयबो साख्रि मोनलांजोबगोन। बर' बिथांखौ जोंनि हान्जानिफ्राय दिनै जों बिथांखौ कर्मबीर होननानै बुंदों। बिथांखौ नोङो 6 बाजि फुंनि 6 बाजियाव थां, बिथाङा खामानि मावगासिनो दं। 12 बाजियाव थां, खामानि मावगासिनो दं। बेलासिनि 6 बाजियाव थां, खामानि मावगासिनो दं। फुंनि 2 बाजि, हरनि 2 बाजियाव थां, बिथाङा खामानि मावगासिनो दं। बेखायनो जोङो बिथांखौ कर्मबीर होननानै जों फोसावदों आरो बिथां कर्मबीर प्रमद बर'नि दैदेननायाव दिनै इउपिपिएल हान्जाया जोंनि बड'लेण्डनि रायजो राजानि साफ्रोमबोनि गोसो गोरबोआव दिनै जै खालामनो हादों आरो जों बेबायदिनो गोबां दाफामलु खामानि जों मावनो हादों। जेखौ रादाय होदों बे रादायखौनो जों मावफुंदों। जोङो गावसुंथा हान्जानो 75,000 होनो होनदोंमोन, बेखौ जोङो अलरेडि होबाय आरो जों 6,000 गावसुंथा हान्जानो थाबैनो 75,000नि प्रथम किस्ति 25,000खौ जों होनो थांगासिनो दं। बेबायदिनो गोबां जोङो फ्लेगशिप स्किम्सफोर 30निफ्रायबो बांसिन फ्लेगशिप स्किम खालामनानै दिनै इउपिपिएल हान्जानि दैदेननायाव जे सरकार सोलिगासिनो दङ, बेफोर जोङो गरिब दुखिया थालांनाय, नासयजानाय, गादब जानाय जे रायजो राजाफोर बिथांमोनखौ जोङो सेवा खालामनो हादों। पार्टी आरो सरकार, पार्टीया मोनसे आलादा, नोंथांमोननि सरकारा मोनसे जथाय सरकार। जथाय सरकार हिसाबै पार्टीनि इउपिपिएल पार्टीनि मावनांगौ मा थागोन सरकारजों लोगोसे? जोंनि इउपिपिएल हान्जाजों दैदेनजानाय जे सरकार दङ, बे सरकारा प्रथम खोथायानो जाहैबाय जोंनि बिटिआर सुक्तिनि मोनफ्रोमबो दफाखौ जों बोरै मावफुंनो हायो आरो दा बांसिन बिटिआरनि सुक्तिनि दफायानो मावफुंजाबाय। जेरै जोंनि बिटिआरनि जे सिमा, बे सिमाया गहपुरसिम थांनांगौमोन, बे गहपुरसिम थांबाय। जोंहा बर' रावा आसामनि एसोसिएट लेंगुवेज जानांगौमोन, अफिसियेल एसोसिएट लेंगुवेज, बेबो बर' रावा दिनै आसामनि एसोसिएट अफिसियेल लेंगुवेज जानो हाबाय। नोंथांमोन दिननि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।